मोनगोन होननानै नाथाय बेनिथ' उल्थासो जाबाय रनिखौ लोगो मोननो रनिखौ नुवासैनो आङो बबावथो थांखो नों रनि नों जानला मोनला मानसिफोरनि खोथाखौ खोनानानै गावखौनो प्रब्लेमावसो खोख्लैबाय आं सिगां बुंदोंमोन नोंखौ मालायनि खोथा दा खोनासं होननानै नाथाय नों खोनासङासैनो हरखाब नों आंखौ जेबो खोन्थालासिनो मानो खालामनांगौ रनि बयबो नुयो होननासो बुंदों नाथाय अबाव नुदों नोंखौ आं नागिरनानै मोनला माथो नोंखौ अबाव दंहैयो नोङो बबे खनायाव आं गोसोनिफ्रायनो दुखु मोनथारदों रनि मानोना दुखु मोनदों आङो बिराद दुखु मोनथारदों आं नोंखौ आङो नांगौ बायदि हेल्प खालामनो हायासै आं गावखौनो हपलेस बायदि मोनगासिनो नोंखौ मदद खालामनो हायासै बेबायदि अबस्थायाव रनि नोंखौ बिराद गोसोखांथारदों आं रनि नों जेब्ला खाथियाव दंमोन बेबायदि फिल खालायाखैमोन आं नाथाय दिनै नों गोजान जानायखाय मानोबा आंनि गोसोआ माबोरैबा फिल खालायदों नोंखौ खाथियाव नांगौमोन आंनो नोंखौ दाबो नागिरनांगौ रनि I'm feeling helpless, hopeless, everything. हे इसोर माथो खालामनो नागिरदों बे दिम्पोलखौ बे दुनियानिफ्रायनो माने मारो जायखिजाया लांना आंनिफ्राय गोजानाव अबावबा आंथ' दा जेबो खालामनो हाला माने हागौ नाथाय आं दा प्रेगनेन्ट ना आंनि उदैयाव गथ' दङ बेबायदि पापफोरखौ पापनि खामानि आं मावनो गोसो गैथारामोन फिसा फिला पापखौ मावनो हायो नाथाय गिदिर पापफोरखौ मावनो एसे माबोरैबा मोनोना गिदिर पाप माने आं बेखौनो बुंनो नाजादों थारमाने गिदिर पापा जाबाय बे दुनियानिफ्राय बै गोजौआव दोनहरनायखौ गिदिर पाप होननानै बुङो माने दा आं मा खालायनो बे दिम्पोला आंनि जिउनिफ्राय माब्ला गोजान जागोन इसोर भगबान नोंथ' बेखौ माबा मोनसे खालायनो हायो अबावबा गोजानाव लांनो हायो दा दिम्पोला जुदि बे सम्पथिनि आधा बाहागो लानांगौ जायो आंनि फिसायालाय माबायदि मोननांगौ जाजोबखो गासैखौबो नांजोबगोन आंनो आंनिसो हौवा आं आंनि जिउखौ सेक्रिफाइस खालायनानै बे बोराय हौवाजोंनो थानांगौ जादों बोराय हौवाजोंनो हाबा जानांगौ जादों बेसे गिदिर सेक्रिफाइस खालायदों आङो बे सिख्ला गोरलैया साला आंनि बे इम्पर्टेन्ट लाइफखौ बे बोरायजों उन्दुनानै आङो ओरैनो एंगारहरनो सानदों नामा बे फैसानि थाखायसो बे धोन सम्पतिनि थाखायसो फैखादों आं बेयाव खर'रपाथिनि मालिक जानो आंनि फिसाया राजा जानांगौ आरो बे दिम्पोलनो आङो फैसा माखासे बाहागो होबावगोन सम्पतिनि बाहागो होबावगोन इम्पसिबल मालायबा जोंफोरबायदि सिख्ला बैसोनि मानसिफोरा सेंग्रा हौवाफोरजोंसो थायो सेंग्रा हौवाफोरजों हाबा जायो आंहाबा बे बोराय रानख्रबनायजों हाबा जानांगौ जादों आरो आं बे सम्पतिखौ ओरैनो आंनि आखाइनिफ्राय थांनो होबावगोन होआ गरसेबो होआ आं मालायनो बे बोराय राननाय बोरायखौ बे बैसोगोरा बोरायखौ जेरैबायदि आं आंनि जिउआव गनायनानै लादों बेबायदिनो बे धोन सम्पतियाबो आंनि जानांगोन बेनि थाइसेबो गुबुना मोना एभ्रिथिं इज माइन गासैबो आंनि दा मा खालायनाया हामारगोन बे दिम्पोलखौ मा खालायनो आङो मा खालायनो जेबो लामाखौनो नागिरना मोनला ना बेखौ खोमाना दोननोसै जेनेबा बुथारनायनि पापखौ थारमाने आं दानो लानो गोसो गैया उदैयाव गथ' दङना गथ'आ जोनोम जागौबा गुबुन खोथा जागौमोन नाथाय दा गथ'आ उदैयाव दंथारोना बेबायदि पापखौ दा आं माबायदि मावनो बिखौ अबेबा गोजानाव साप्लाय हरनायासो हामगोन सोरजोंबा रायज्लायनानै नाथाय बेबायदि कानेक्सन दा गैयाना आंना माबा मोनसे खालामथारनोसैलै आङो जै जासिगोन नङाब्ला गासैबो आंनि आखाइनिफ्राय गलांजोबगोन दै गनाय बायदि थर बाबु दानसोरां नोंलाय माथो साइकेलखौ मोजाङैनो जरायनानै फिटिं लागायनो रोंथारदों माथो आं रोंनाय नङा सानदोंमोन नोंखौ दादै रोंनाय नङा सानदोंमोन नामा औ माने साननायनि जाहोनाबो बै आंनाव आगोलनिफ्रायनो फैयोना बेबायदि सेंग्राफोर मावनो खामानि बिसोरो फोरोंबाबो रोंनो नागिरा नों फोरोङालासिनो मोजाङैनो रोंथारदों माथो एक्सपार्टखा मानसिया बेफोर खामानियाव ने औ दादै एक्सपार्टखा आङो बिमानि उदैयाव थानायावनो एक्सपार्टखामोन आंनि मुङा दाखोर दानसोरां
आं जेरै दाखोर दालानि खामानिखौ दाखोरैनो मोजाङै मावनो हायो बेबायदिनो दानसोरां जानानै स्रां स्रां खामानिफोरखौबो मोजाङैनो मावनो हायो माने दाखोर प्लास दानसोरां दाखोर दाला गाज्रि खामानियाबो आंनि थाखाय एक्सपार्ट बेफोरखौ मावनायाव आरो दानसोरां जानानै मोजां खामानि स्रां स्रां मावनायावबो एक्सपार्ट बेनिखायनोथ' आंनि मुङा दानसोरां आरो दाखोर टेलेन्ट दंमारो खिन्थु नोंना बाबु मानिनांथारगोन दे टेलेन्ट दङ नोंना मोजां टेलेन्ट नंगौ नामा दादै आंनि टेलेन्ट आरो स्मार्टनेस एक्सपार्ट जेरावबो सिमा गैया आं टेलेन्ट स्मार्टनेस एक्सपार्टखा आरोथ' आरो सिखाव मावनायावबो एक्सपार्ट नोंथाङा मोनथियासो दादै नों फैनायनि सिगां आंनाव सासे सेंग्रा मावफैदोंमोन खामानि फोरोंबाबो रोंथारा बिनिफ्राय उनाव आं थांनो होदों बिखौ टाइम लस जायोना दादै बेफोर खामानिखौलाय मा फोरोंबाय थानांगौलै बेफोरखौलाय नायबानो रोंनाय खामानि आरो नायाबाबो रोंगौ आं बेफोरखौ औ बेनोथ' दानसोरां बाबु आं सानदों नोङो माबायावबो थांना फै जोंहानि बे बाइकनि गेरेज दंना बेयावबो थांनानै फैनाय नायहैदां खामानिफोरखौ रोंगोनानो खोमा खिजानि मोजाङै साइकेलनिखौ रोंदोंब्ला नोङो बाइकनिखौबो रोंगोन मोजाङैनो रोंगोन नंगौ नामा दादै बाइकनि गेरेजाव जागोन थांगोन आं बे बोरायाथ' इमप्रेसन जागासिनो आंनि खामानिनिफ्राय बे बोरायखौनो इमप्रेस खालायथारनांगोन आङो नोंनि बिहामजोखौ आंनि खालायनायाव सिखिरि मा जादों मानो बेबायदि बुंदों सिखिरि नों आबैजों आरो आइजों मानो बेबायदि नांज्लायखो दे नांज्लायबा माथो ओइ फाग्लि बेबायदि गोसा गोसा बुंनो रायज्लायनो हामा मोजां हामा गैया आंजों आंखौ बेबायदि बुंला आं बेबायदिनो खालायगोन माथो बुंखो बुंलाय आरो आइजों आरो आबैजों बेबायदि नांज्लायो आरो गिदिर मानसिजों नांज्लायनो हामा मोनथिबायना दुखु मोनो बिसोरो नोंबो बिसोरनि दुखु मोननायखौसो नुदों आंनि दुखु मोननायखौ नुवाखै नामा देलाय मा जादों बुंलाय माखौ दुखु मोनदों नोङो दिनै बुंलाय मा दुखु मोनदों आरो आगोलबोलाय नोंखौलाय बेबायदि बुंखायो माथो खामानि मावैनि खोथा बेरायनायनि खोथा नों आगोल मिनिनानै एंगारहरोमोन जेबोखौनो बुङामोन दालाय माथो जाखो बेबायदि बुंखायोना गिदिर मानसिफोरा नोंबो सासे बिसोरनि गेजेरावनो नोंबो बांसिन फरायनानै देखायो खोब मोजां देखायसै नोंबो फरायनानै खामानि मावनानै ओमफ्राय आंहा फरायैखाय खामानि मावैखाय आंहासो गाज्रि जाखायो बेखौनो रागा जोंनांगौ जाबाय आरो मा खोथा दे बेलाय रागा जोंनो गोनां आं बुंदोंना मा जेबो नङा दे नों फरायबानो गाज्रि जाबाय आरो खामानि मावाबानो आं मिथिगौना नों गाज्रि नङा होननानै थेवबो बेबायदि नांज्लायनाङा आरो बाजैखौ मा बुंनाय बाजैया गाबगासिनो मा बुंनाय नोङो गाबथों दे बियो गाबखानांगौ बिबो मोजां नङा बियो मानसिया आं आगोल मोजां सानोमोन नाथाय बिबो माबासो बिबो मानसिफोरखौसो बरायनो नागिरो बिबो हामगौ नामा बेबायदि बुंनो खोनागोन बेबायदि बुङो आरो बिबाजैखौनो माइपानि बिबाजै जेबो बिबाजै नङा बियो बिनि बिमानिया मोजांखौनो बुंमारोमोन बे जेराव थाङो बेयावनो गाज्रि जायो होननानै नुदों बियो फैनायनिफ्राय बिखौ हाबा लानो नागिरनायखाय आदायानो दिनै फैया जानानै थाबाय खिजानि बिखौ बेबायदि गावनि जिउआव लामामोनब्ला आदाया बेबायदि जानाय नङामोन बिखौ गावनि जिउआव लाबोनायखायसो आदायाबो दिनै बेबायदि गोमानानै थाबाय नङाबा आदाया जोंफोरजों थागौमोन दिनै आदानि खबरबो गैया हेलौबो गैया हुलाबो गैया माथोबो खोनानो मोनाखै इसेबां सम जालांबाय नों सानाखै नामा खोथाखौ बेफोर गासिबो बे हाबिलानि थाखायसो जादों मोजां नंखाया बियो न'खरनि थाखाय जेराव थाङो बेयावनो गाज्रि जायो होननानै बिमानियाबो बुंदोंमोन बेनो नंमारगौ बिनि थाखायनो जोंहा आदाया गैया दा जोंफोरनि गेजेराव खोनागोन बेबायदि गाज्रि खोथा बुंनो हामा आरो मा आदाया गोमाखौ बेलाय अबाव आदाया गोमाखौ आदाया खाननैसो खबर मोनाखै आरो बे डिउटियाव थांदों बेफोर डिउटियालाय बेबायदि जाखायोना बिसोर डिफेन्सआव मावनाय साख्रि बिसोरनो बेबायदि जाखायो खायसे जायगायाव थांब्ला फन मोना नेट मोना मास मोननै गाहाम मास मोनथाम गाहाम बिसोरना न'नि मानसिजों रायज्लायनो मोना बेबायदि जाखायो बेयावलाय मानो बेफोरखौ बुंदों नोङो मानो दिहुनदों हामा खोनागोन बाजैया खोनादों दे जेबो हामा सामा गैया आंजों नोंबायदि नङा आं लेथो गाज्रि मोनजानो होननानै खोथाफोरखौ गोसोआव फदब माबानानै दोनग्रा सिखोमानानै दोनग्रा आंहा सिथा सिथिखा बिनिखायनो बेफोरबो जादों सैयासै आङो मानसि फरायग्रायानो बियो आदाखौबो बेबायदि खालायदों बियो बिनिखायनो जाखादों बिनि खाफाल गाज्रिनि थाखायनो दिनै आदाया बेबायदि सिथा देनां नों गावनो दुखु
दुखु मोनगोन बेफोरखौ बुंनाया मिथिबायना आदाया फैफिनगोन जेबो जायाखै नोंनि बाजैखौ बेबायदि दाय होदों देनां नोङो दुखु मोनगोन आदाया जेब्ला फैफिनो बेफोर खोथाखौ आदाया मिथिब्ला नोंखौ हामा मोनखागोन मिथिबाय बाजैया खिन्थाना होखागोन आदानो बेफोर खोथाखौ नों जे बिगैयै समाव बेबायदि बुंदोंमोन उनाव नोंखौ आदाया रायगोन मिथिबायना आरो बेफोरखौनो हामा मोनजानो हागोन नों आदाजों मोनदो जायखिजाया जाय आंखौ हामा मोना गाज्रि मोनदो दरखार गैया थां अबावबा नोङो खर'फोरा गाज्रि जाना दं नोंना दा खर' गुदुं जाना दङ अबावबा लोगोफोरजों बेरायहैथां थां सकफोराव थांनानै थान्दाफोर लोंहैथां थान्दा लोंनो फैसा दंबासो होगोन नोंनि बिमाया आंनो फैसा आंखौल' फैसा बिबाय थानो मोनो दानो फैसा बिबाबो रागा जोंगोन बेरायनाय जानायल' होननानै बिया आं थां जेरावबो एथ' रागा जोंनो हामा मिथिबाय बांद्राय रागा जोंब्लाथाय मानसिया थाब बुरिनो बुरिनाय मानसि नंखाय आङो बुरि आङो मानो बेनि आफा होननानै गोसो मानो बिदि आंनि जिउआव मानो सुख गैमारा मानो गिबियावनो बिमा बिफाखौ न'नि मानसिखौ आंनिफ्राय सेख'नानै लांबाय नोङो आफा होननानै गोसो दा आरो आं जायखौ मोजां मोनो बेनिबो जेबो खबर बाखि गैया आं जायजों हाबा जादों होननानै जायखौ मोजां मोनोमोन अननानै दंमोन दिनै बेबो खबर गैया दिनै सिखिरियासो खोथा बुंबाय आंखौ गोसोआ दुखु मोनोना आंबो मानसिसो आङो गुथाल नोंखौनो नेनानै दङ हाबा लागोन होनना नाथाय हाबायाथ' गोजाननि खोथा नों मानसियानो गोमाना थाबाय आं जुलि जानांगौनो हाबा जानांगौनो नों फैयाबा आं सोरसो हाबा जादों बुंनाय नों अबाव दङ गुथा नों अबाव दङ गुथा नोंखौ अबाव नागिरना मोननांगौ आं दा बे खाफाला बे सोलिनांनाय खाफाला जेब्ला मोजां जानो नागिरो आंजों अब्लानो गोजान जालाङो आंनिफ्राय जायबो आं जायखौ मोजां मोनो बेनो गोजान जायो आंनिफ्राय मानो आंहा न'नि मानसि रावबो गैया खेबफ्रोमबो फंसे फंसे खोथा खोनासंनांगौ जायो जायनिफ्रायबो आं ओरैनो गुबुन बाथ्राखौ जेबो मोना नाथाय बेफोरबायदि खोथा बुंबोला आं दुखु मोनसोयो देलाय बुंलाय डिम्पोल मा खोथानि थाखाय लिंहरनाय जाखो बेयाव मा खोथा रायज्लायनो दं होनना बुंदोंमोन नोङो डिम्पोल आंकोल यु नो माने नोंथ' गासैखौबो मिथिखागौना जोंहानि न'खरनि सिचुवेसनखौ स' आङो डिसिजन लाबाय आरो आं आंनि न'नि बाहागो माने न'नि गासैबो जेसेबां धोन सम्पति दङ आङो 50% आंनो नांगौ होननानै आं डिसाइड खालायबाय स' नोंथाङा दा मा खालायनो हागौ खालायदो नोंथाङाथ' जोंहानि न'खरनि लयार नोंथांनावनो गासैबो खामानिखौ मावजोबो स' दा नोंथाङा जा खालायनो हागौ खालायनानै होदो माबार आंनो 50%खौ राननानै होदो नोंसानालाय बेफोरबायदि सिचुवेसन फैलायलांबाय आरो बिदिथ' जानाङामोन नोंसाथ' मानसिफोरानो गैखाया नोंल'सो सासे फिसा दा सम्पतिखौबो नोंसोर बाहागो खालामनो नागिरदोंब्ला दा नोंसा पापाजों रायज्लायनांगोन होनबा आंकोल पापानि जेबो गोनांथि गैया जास्ट आंनो 50% नांगौ डेट्स क्लियार आंनो नांगौ नोंथाङा जा खालायनो हागौ माबोरै खालाय बिदिथ' जानाय नङा डिम्पोल बिनिबो सिगनेसार नांगोन विराट पापानि सिगनेसार जाया नामा बिदि खालायनो हाया नामा बिदिथ' खालायनो हाया प्लिज आंकोल माबा मोनसे खालायथारदो नोंथाङाथ' जोंहानि न'नि गासैबो सिचुवेसनखौनो मिथिखागौ बे हिन्जावा मोजां नंखाया नोंथाङाबो गासैबो फुल डिटेल्सआवनो मिथिखाजोबथारगौ बे हिन्जावा जोंहानि न'खरखौ धंस' खालायजोब्बाय बा जा दङ बेबो गैया जालांजोबगोन बे हिन्जावा गावनि मुङाव खालायनानै लाजोबगोन उनाव पापाया गावनो फस्थायगोन पापाया सानदों बे हिन्जावा बेखौ मोजां मोनो होननानै नङा दा बे हिन्जावा प्रेगनेन्ट बे सानसे समाव गथ' जागोन आरो पापाखौ जोना गारगोन बेयो गोजानाव आरो बे बैसोआव आंजों समान मानसि पापाया बेसे बैसो जाखो माला मा जायो जेबो फाथा गैया बे सिख्ला मानसि माने आंकोल पापायाबो सानसे समाव बे हिन्जावजों गारजागोन आरो बे धोन सम्पतिखौ बियो जेब्ला गावनि मुङाव खालायना लानो हाजोबगोन पापाखौथ' गोजानाव गारहरखागोन बे गावनि जिउनिफ्राय आंबो बेबायदि नालाय सिलाय जानांगोन आरो आंनि मामिया बेसे खस्थ' खालामनानै बेफोरथ' गासैबो मामिनि गोजासोमोन ना आंनि मामिनि नाथाय दिनै पापाया गावनि गोरोन्थिनि थाखाय बे हिन्जावखौ मोजां मोननानै लाबोनानै मा खालायजोबगौ आरो जोंफोरनि न'खरा धंस' जानायनि लामायाव थांगासिनो आंकोल प्लिज आंकोल माबा मोनसे खालायथारदो माबा मोनसे राहा दिहुनथारदो पापानि सिगनेसार गैयाबा जाथारा नामा आंथ' हाबोला बे न'खरनि गासैबो सम्पतिखौ आंनि मुङावनो खालामना लागौमोन आरो दादि साननाङा आं लभिया होननानै आं लभनि थाखाय नङा आं सेफटिनि थाखायसो बेबायदि खालायगौमोन
बे रायखसि हिनजावनिफ्राय माबायदि बासायनो हागोन आं जोंहानि न'खरखौ मोनसे लामा दङ डिम्पल नों जुदि खालायनो हायो मा लामा आंकेल बुं आं एटलिस्ट नाजागोनथ' हाथाराबाबो खोनासं होनब्ला आं राहाखौ बुंगासिनो मा राहा दङ